नंगौ नोंथांमोना मिथिगौ बावैसो साननि आगोल दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिथां बिजुएल नेलसन दैमारिया बिथांनि मावसमा जोबनाय लोगो लोगोनो ओंखारनानै बिथाङा थोंजोङै इउपिपिएल दोलोआवहाय जइन जादों एबा राजखान्थियावहाय ओंखारबोदों। बिथाङा मानि थाखाय हारिमु आफादनिफ्राय थोंजों फैनानै राजखान्थियावहाय एबा इउपिपिएल दोलोआवहाय जइन जाफैखो बिथांनिफ्राय आङो रोखायै मोनथिनो थाखाय बिथाङा नाजागोन। मानोना बिथाङा आंजोंहाय दङ, बेनिखायनो आं दा बिथांनिफ्राय फारि सोंनो थाखाय नाजानाय जाबाय। नोंथाङा बर' हारिमु आफादनि आफादगिरिमोन। जेब्लानोखि नोंथाङा आजिरा मोनबाय बर' हारिमु आफादनिफ्राय थोंजोङै नोंथाङा फैनानै मोनसे राजखान्थि दोलोआवहाय जइन जाफैबाय, बिनि गुबै जाहोना मा? गिबियावनो खुलुमबाय। आङो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरिमोन थांनाय नैबे 31 जानुवारि। बेनिफ्राय गोलाव सम आङो दुलाराय बर' हारिमु आफादजों लोब्बा दङमोन। दुलाराय बर' हारिमु आफादा 1991 मायथाइनि 20 जुलाइआव जोनोम जादों। बेनि उननिफ्रायनो आङो दुलाराय बर' हारिमु आफादजों नांथाबबोदों। आरो बे गोलाव समाव आङो मोनसे जेंनाखौ नुबोदों दुलाराय बर' हारिमु आफादाव, जे थाखा फैसानि आंखालनि थाखाय गोबां खामानि मावनो गोनांफोरखौ जोङो मावबोनो हायाखै। आरो जोंहा बेबायदिनो गोबां खामानिया उन जानानै थाबोदों। जे जोंनि जा थांखिफोरमोन दुलाराय बर' हारिमु आफादनि, जोंनि बर' हारिमुखौ फेहेरनाय, फोसाबनाय, फोजौनाय, फोसावनाय, बे खामानिफोरखौ जोङो थाखा फैसानि आंखालनि थाखाय जोङो मावबोनो हायाखै। आरो जोंहा जोंनि गेजेराव जा जोंनि बर' दोरोङारि मोसानाय, सुबुं मोसानाय, बे बागुरुम्बा, बारदै सिख्ला, बेफोरखौबो जोङो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन मोसानाय जोङो नुनो मोनदों। बेखौबो जोङो रोखोमसे खालामनो थाखाय मोनसे थांखिमोन। आरो बेफोरखौ खालामखांनानै जोङो इउनिभार्सिटिनि गेजेरजों जोंनि बर' डान्स एन्ड मिउजिकखौ सोसननानै जोङो बेखौ बुहुमाव फोसावनाय, लोगोसे फरायनायनि खाबु होनाय, बे थांखिमोन। जों बेखौ दायो मावबाय, नाथाय गोबां आंखालनि गेजेरजों जों बेफोरखौ मावनो हादों। जोंनि जाफोर सरकार सिगाङाव थांबाय, जों बिथांमोनखौ खावलायदों जे जोङो मावबादा वर्कशप खुंनो थाखाय जोंनो राङारि एसे मदद हो होननानै। जों गोबां समाव जों मोननो हायाखै। जोंनि पकेटनि फैसा जों खरसा खालामनानै जोङो 44 जोङो मावबादा लादों। आरो बेबायदिनो बबेबा समाव गुबुनफोरा एसे एनै जोंनो हेफाजाब खालामदों। थेवबो जोङो बिनाय लेखा जोङो रावनिफ्रायबो मोनाखै। बेनिखायनो आं सानदों आरो सानबोबाय थादों जे जोंनि बर' हारिमुखौ मोजां खालामनानै बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जोंनो राजखान्थिनिबो गोहो नांगौ जायो। जे राजखान्थिनि गेजेरजोंसो जोङो थाखा फैसा एसे बहननानै जोङो जोंनि जा हारिमुनि खामानि, रायजोनि खामानि, बेफोर गासैखौबो जोङो मावनो हायो। जे थाखा फैसा गैयाब्ला जोङो जेबो मावनो हाया, गोहो गैयाब्ला जेबो मावनो हाया। बेखायनो आं सानदों जे राजखान्थिनि गेजेरजों जोङो बेखौ एसे मदद मोनगोन। आरो बेखायनो आङो थोंजों बे जोंनि इउपिपिएल हान्जा, प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हान्जायाव आङो जयनिं जादों। आरो बिथांनि जा इउपिपिएल हान्जा, बेयाव जयनिं जानायनि मुल कारनानो जाबाय बिथांनि जा आइडिय'लजिफोर, जा एजेन्डा, थांखिफोर, इसुफोर, बेफोरखौ लानानै बिथाङा खामानि मावदों। जे जोंनि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव खौसेथि, जौगानाय, अनज्लायनाय, बेफोरखौ लानानै, बेखौ नुनानै आङो बिथांनि प्रति आकृष्ट जादों। आरो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि गोबां मावथिफोर इउपिपिएलआव जयनिं जादों, बिथांमोननि जा आइडिय'लजिफोर, बेफोरखौ मोजां मोननानैनो। नोंथाङा बे फैबाय थानाय आसाम आयेन आफादनि जा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ, बेयाव नोंथाङा थोंजोङै फैनानै इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेटबो बिदोंमोन, नाथाय टिकेट नोंथाङा मोनासै। बेयाव माबाफोर आसुसु मोननाय एबा आक्षेप थाबाय नामा? थार बाथ्रा बेबो, नोंथाङा थिगखौनो सोंदों। आङो बेखायनो आं दहायबो बुंदों जे राजखान्थिनि गेजेरजोंसो गोबां जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो हायो। बेखायनो आङो इउपिपिएलआव जयनिं लानानै जे नैबे आसाम एसेम्ब्लिनि जा इलेक्सन, बेयाव सासे बिजाथि हिसाबै आङो गसंनो सानदोंमोन। आरो बेनि थाखाय आङो बिदोंमोनबो, नाथाय उदालगुरि समस्तियाव
गोदानै एबसुनि आफादनिफ्राय बिबान एंग्लायनानै फैनाय बिथांमोन दिपेन बर' बिथाङा फैबाय, आंबो फैबाय जे मोननै माहारियारि आफादनिफ्राय खेबसेयावनो सानै आफादगिरि फैदों उदालगुरि समस्तियाव। आं सानबाय जे आङो हगारनोसै, आङो बेबायदि ब्रा ब्रा खालामला, बिथांनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोलनि जोंनि हारिनि रायजोनि जा अभाब अभिजुगफोर बेफोरखौ मावनो नाजालांसै आरो उननि फिरिफ्राव आङो नायसिगोन सोरजिगिरिया जुदि खाबु होयोब्ला बेफोरखौ आं मावगोन। नाथाय आङो दायो जेबो आफसुस गैया बे खामानिखौ हगारनांनायाव। आङो गोसो गोथारै दिपेन बर'जों गिदिंफादों, बिथांखौ आङो जयि खालामनो थाखाय आङो नारा नाथा जुजिदों, रायजो राजाफोरखौ लोगो हमदों। नोंथाङा सासे फोरोंगिरिमोन, फोरोंगिरिनिफ्राय आइजिरा मोनबाय आरो लोगो लोगोनो राजखान्थियाव फैबाय। दा बे बेलायावहाय नोंथाङा रायजो राजाफोरखौ नोंथांनि दोलोआवहाय मा होननानै भट होनो थाखाय खावलायगोन? बेबो सोंथिया मोजां सोंथि। जे जोंहा आं सासे फोरोंगिरि हिसाबै माने साख्रियाव थानाय समावबो गोबां जेंनायाव भुगिनो गोनां जादों। जे बायदिसिना जेंना जोंनि एमप्लयिफोरनि सायाव सरकारा खोख्लैनानै होयो। जे इलेक्सननि समावथ' बे गुबुन बाथ्रा, नैबे सेन्सासनि बाथ्रा, बेनिफ्राय गुबुन गुबुन खामानि सरकारा हरखाबै एमप्लयिफोरनो होयो। बेफोराव गोबां एमप्लयिफोरा भुगिनो गोनां जायो आरो बेफोरखौबो एसे होबथानो हायो खोमा, जे जोंनि एमप्लयिनि जानानै। लोगोसे आं खावलायो जे जोंनि फोरोंगिरि लोगोफोर बा एमप्लयिफोर, जुदि जोङो जोंनि ओनसोलखौ मोजां खालामनोब्ला, जोंनि गथ'फोरखौ जोंनि फरायसाफोरखौ जुदि मोजां खालामनोब्ला जोङो UPPLनि गेजेरजों फैनांगोन। मानगोनां प्रमद बर'नि जा थांखिफोर, जे फरायसाफोरखौ मोजां खालामनाय, सुपार 50 मिसननि गेजेरजों बा गुबुन गुबुन मिसन लानानै IAS IPS खालामनाय, ACS खालामनाय, बेफोरखौ जिथु मोजां थांखिफोर लादों बिथाङा, बेखौ नायोब्ला जोङो साफ्रोमबो गोरों गोराफ्रा जोङो UPPLखौ मदद होनांगौ। आरो बिथांनि जाफोर खामानि, भिजन डकुमेन्टनि गेजेरजों मिसन एन्ड भिजन, बेयो जोबोद मोजां। जे जोंनि ओनसोलाव थानाय साफ्रोमबो मोनफ्रोमबो हारि माहारिखौ लोगोसेयै जौगालांनाय बे भिजनखौ बिथाङा लादों। आरो बेबायदि जुदि जोङो थांनो हायोब्ला थारैनो ओनसोलाव सान्थि जागोन, जोङो गोरोबनानै थानो हागोन, जोंनि जौगानाया लोगोसे जागोन हारि माहारिनि गेजेराव, बेखौ लानो हायो। आरो मोनसे बाथ्राबाव जे आं नुदों जे BPF सरकारनि दिनाव बिथांमोना दैजिं फेस्टिभेल फाथियो, भैरबकुन्द फेस्टिभेल फाथियो। बेफोराव एक्सुवेलि माने गोबां जानाय लोंनायफोर बेयाव जायो आरो गोबां जौ लोंफेरि सेरेब लोंफेरि गथ'फोरा बेफोर थांनानै सर' खालामजेनो आरो बिथांमोननि लाइफआनो बरबाद जायो। बेनिखायनो बेबायदि खालामनाङा। आरो नैबे UPPL सरकारा बेबायदि खालामाखै, दैजिं फेस्टिभेल बा भैरबकुन्द फेस्टिभेल बिथांमोनहा फाथियाखै। माथ्र' फरायसाफोरखौ बोरैहाय खालामनो हागोन, जोंनि समाजाव बोरैहाय आब्रुथिखौ लाखिनो हागोन, बेनि खामानिखौ UPPL सरकारा सिगाङाव नैबे 5 बोसोराव मावदों। बेनिखायनो आङो गुबुनखौबो खावलायो जे साफ्रोमबो गोरों गोराफ्रा सरकारि बा बेसरकारि साख'रियाल नोंथांमोना साफ्रोमबो UPPLखौ सापर्ट खालामनांगौ। आरो UPPLआ जेब्ला फैगोन थारैनो जोंनि ओनसोलाव रायजोआव सान्थि फैगोन, आं बेखौ मिजिंथियो। सावरायनो थाखाय साबायखर थाबाय। खुलुमबाय। उदालगुरिनिफ्राय आं उपेन दैमारि, बड' लाइभ 24।